माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कौ तंमानि जे साल क्लाउ मा चंनाय सिनि तंखा किन्तु बराव जोंनो थङि तंखा पॉलिटिक्स थै तंखा आबन बये चिनि बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनि उपायता मावनाय त्रिपुरासारावनि हामपान्दा ता मावनाय त्रिपुरासारावनि भबिष्यत ता मावनाय এবং त्रिपुरासारावनि चिनि नेक्स्ट जेनेरेशननि भबिष्यत चिंता केनो चिनि बुबाग्रा बो डिसिशन मालाखा बुं थैयासाक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरासाराव बाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जत न साख्लै रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथाय कतर र फाइये चिनि स्ट्राइक चिनि अन्नसन खे बर चौ पूरा रोड ब्लॉक खे न बर चौ तंगैने जत त्रिपुरासाराव न गुसुं माने चां तंनाय त्रिपुरासाराव न जों कोयो जोंबाय फाइदि जोंबाय सापोर्ट जोंनो सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुनो थानसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जत त्रिपुरासा सं तंनाय न जों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकार न जोंबो गणतांत्रिक भावे डेमोक्रेसी वे जों आंदोलन थे जों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जत चिनि त्रिपुरासाराव न जों कोइनाय जे रोज शुधु जों त्रिपुरा मथा पार्टीया जत जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्यत ता मावनाय निनि फ्यूचर ता मावनाय निनि जेनेरेशन ता मावनाय आबनो वानसुगे जों सामुं मा थांलायनाय आमी जों केहानि एगेन्स्ट या चिनि माइथैनो चिनि अधिकार न जों साये जों मालानाय अवश्य चिनि वाइचुमो आर्मी महाराज चिनि जतनि बुफा जतनि गार्जेन चिनि महाराज जतनि खासुंसा ओ चिन बाये बेले कष्ट बुंखा दिनि साग शरीरावनो जों नाये जोंबो बारिके बिफाव दुखौ दामै मले दिनि राजबारियो बुं दाहामाखे तंमै जागाव बदिमा लामा राव फायो बुं जाया नङै बेले के दुखौ आं त्रिपुरासारावनो कोयो हाइबायदि महाराज नांगौ सुनो हाबाय